गिबियावनो साफ्रोमखौबो आंनि बे DM चेनेलाव बरायग्रो हरनाय थाबाय लोगोसे आसा खालामो नोंथांमोना बयबो इसोरनि अननायाव मोजाङै मोजां दं होननानै दिनैनि मेसेजखौ जागायनायनि सिगां आं बयनिसिमबो गुरै खावलायो नोंथांमोना जुदि बे मेसेजनि गेजेरजों जिउआव माबा मोनसे थुलुंगानाय आरो सोलोंनो हायोब्ला अन्नानै कमेन्ट्सआव खोन्थाहरब्लानो जाबाय लोगोसे मेसेजखौ गाव गावनि लोगोफोरनिसिमबो शेयार खालामबानो जाबाय लोगोसे जुदि नोंथाङा आंनि बे DM चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लोगोसे गोदान भिडिअनि नटिफिकेशन मोननो थाखाय बेल आइकनखौबो क्लिक खालामनानै लाबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना गोदान भिडिअनि नटिफिकेशनखौ मोननो हायो मानो होनब्ला आं बेफोरबायदिनो गोदान गोदान भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोबाय थागोन सो दिनैनि मेसेजआना जोबोद इम्पोर्टेन्ट जागोन जोबोद गोनांथि जागोन स्पेशली जोंनि इयुथफोरनि थाखाय जायफ्रा दिनै गाव गावनि थाखाय फिउचार लाइफ पार्टनार नागिरदों सेंग्रायानो जाया मानो सिख्लायानो जाया मानो जुदि नोंथाङा दासिमहालागै हाबा जायाखैब्ला बा फिउचार लाइफ पार्टनार जुदि नागिरदोंब्ला बे मेसेजआ थारैनो नोंथांनि थाखाय जोबोद हेल्पफुल जागोन होननानै आं सानो सो दिनैनि बिषयानो जाहैबाय जे इसोरा जोंनि गोसोखौसो नायो इसोरा जोंनि गोसोखौसो बिजिरो मानो इसोरा जोंनि गोसोखौ बिजिरो मानो इसोरा जोंनि गोसोखौ नायो बेनि बिषय आं नोंथांमोननो फोरमायनो सानदों गिबियावनो आं नोंथांमोननो फोरमायग्रोनो सानो इसोरनि नायनाय इसोरनि साननाय आरो मानसिनि साननाय मानसिनि बिजिरनायाव गोबां फाराग दङ ओके फर एग्जाम्पलि जुदि दिनै जोङो सासे मानसिखौ जुदि बिजिरोब्ला नायोब्ला जों बांसिनै माखौ नायगोन बांसिनै जोङो बे मानसिनाव मा दङ मानसिया बेसेबां क्वालिफाइड मानसिया बेसेबां फरायनाय नखरा माफोरबायदि मान्थलि बेसेबां खामायो नुनायाव बेसेबां समायना राइट जों बांसिनै संसारनि बेफोरबायदि मुवा बुस्थुफोरखौ नायनानैसो जों मानसिखौ बिजिरनाय जायो फर एग्जाम्पलि हाबा जानायनि बिषय बा लाइफ पार्टनार सायख'नायनि बिषय राइट सासे सेंग्रा बा सिख्लाया जुदि लाइफ पार्टनार सायख'नोब्ला बांसिनै माखौ नायनाय जायो बांसिनै बेहा मा दङ बियो मान्थलि बेसेबां खामायो मा खामानि मावो बेसेबां फरायनाय नुनायाव बेसेबां हेन्डसाम समायना बा नखराव मा दङ बेफोरखौसो बांसिनै नायनानै मानसिखौ बिजिरनाय जायो बा सायख'नाय जायो राइट रिसेन्टलि बे साननैसोनि गेजेराव गोबां आंनि लोगोफ्रा आंखौ फर्सफुलि जबरदस्तियै हाबा खालामनो थाखाय बुंगासिनो दङ आंनि थाखाय लाइफ पार्टनार नागिरगासिनो दङ आरो आंनि थाखाय लाइफ पार्टनार नागिरनो थाखाय गोबाङानो आंनि बाय'डाटाखौ लादों दावहा नोंथाङा मा मावो बेसेबां खामायो बेफोरबायदि गोबां रोखोमनि माने आंनि बाय'डाटाखौ लादों जाहैदों आरोना सो दिनै लोगोफोर आं नोंथांमोननो फोरमायनो सानो जे जोंनि नखरा माफोरबायदि जोङो बेसेबां समायना जोङो बेसेबां खामायो बेसेबां बेंक बेलेन्स दङ बेनिख्रुइ बांसिन इम्पर्टेन्टआनो जाहैबाय जोंनि गोसो ओके आं मिथिया नोंथांमोना जुदि सोरखौबा फसायदोंब्ला सोरखौबा लाइफ पार्टनार खालामनो सानदोंब्ला बा नागिरगासिनो दङब्ला नोंथाङा गावनि जागोन लाइफ पार्टनारखौ माखौ नायनानै सायख'दों बा सायख'गोन आं मिथिया नाथाय थारैनो जुदि नोंथांमोना बे मेसेजखौ जोबजासिम नायोब्ला थारैनो बुजि मोनगोन जे जोङो सासे मानसिखौ मायाव नायनानै बिजिरनो नांगौ बा सायख'नो नांगौ ओके गिबियावनो आं नोंथांमोननो फोरमायखाबाय जे इसोरा जोंनि गोसोखौसो नायो जोंनि गोसोखौसो नायनानै बिजिरो बा सायख'यो बा हामजानाय मोनो मानो होनोब्ला आं नोंथांमोननो गिबियावनो बाइबेलनिफ्राय मोनसे स्ट'रि सैथो स्ट'रि जानाय स्ट'रिखौ आं नोंथांमोननो फोरमायनो सानदों फार्स्ट सामुएल 16 बालाबनि जेब्ला जोङो 7 सिरिखौ जेब्ला फरायगोन ओके फार्स्ट सामुएल 16 बालाबनि 7 सिरिखौ जेब्ला जोङो बेवहाय फरायगोन बेवहाय जों मोननो हायो आमथाय फोरबोआ बिखौ होनबाय गोजौ गेदेर आरो नायनो मोजांखौल' नोङो नोजोर होनो नाङा आङो बिखौ सायख'वाखै मानोना मानसिया जेरै सायख'यो आङो बेबायदि सायख'वा होननानै बुंदों मानसिया सायावनि महर मोखांखौ नायो नाथाय आङो
गोसोखौसो नोजोर होयो होननानै बुंदों। बे स्ट'रिखौ लोगोफोरजों साफ्रोमबो मिथिगौ। जेब्ला इसोरा साउल राजाखौ राजानि मासिनिफ्राय जेब्ला बोख्लायो, अब्ला बै समाव इजराइलारिफोरनो सासे राजानि गोनांथि जादोंमोन। अब्ला इसोरा डेभिडखौ राजानि मासियाव अभिषेक खालामनो थाखाय बा सायख'नो थाखाय डेभिडनि न'खरसिमहालागै सामुएल नाबिखौ इसोरा थिनहरो। अब्ला बेवहाय जायो मा, जे डेभिडा 7 जन बिदाफोर दङमोन। अके, बे 7 जन बिदाफोरनि गिबि बिदाखौ जेब्ला सामुएल नाबिया नायो, अब्ला बेवहाय सामुएल नाबिया मा सानदोंमोन, मा जे इसोरा अभिषेक खालामगोन बा इसोरा सायख'गोन जागोन राजाया बेनो होननानै बियो गोसोजों गोसो सानदों। मानो होनोब्ला बेवहाय बुंदों मा, नोङो गेदेर गोजौखौल' मा होनदों, नोङो गोजौ गेदेर आरो नायनो मोजांखौल' नोङो नोजोर होनो नाङा होननानै बुंदों। मानोना सायावनि महर मोखांखौ मानोना मानसिया सायावनि महर मोखांखौ नायो, ओमफ्राय आङो गोसोखौसो नायो होननानै बुंदों। बेवहाय जों क्लियारलि नुनो मोनो लोगोफोर, जे जायखौ सामुएल नाबिया बेनो राजा जागोन होननानै सायख'दोंमोन, सानदोंमोन, बै डेभिडनि बिदाया माने नुनायाव मोजांमोन, समायनामोन, हेन्डसाममोन, गोजौ गेदेरमोन। बेखायनो साधारन मानसि हिसाबै माने सामुएल नाबिया बेखौ सानदों आरो ना। नाथाय इसोरा मा बुंदों, मा इसोरा गोसोखौसो नोजोर होयो, गोसोखौसो नायो होननानै बेवहाय बुंदों। थाङै थाङै इसोरा 7 जन डेभिडनि बिदाफोरखौ रिजेक्ट खालामनानै डेभिडखौसो लास्टाव सायख'नाय जायो, अभिषेक खालामनाय जायो। बिनि गेजेरजों लोगोफोर जों मा सोलोंनो हायो? बिनि गेजेरजों जोङो बेखौनो सोलोंनो हायो, इसोरनि थाखाय, मानसिनि थाखाय गोसोआ जोबोद इम्परटेन्ट, जोबोद गोनांथि लोगोफोर। मानि थाखाय गोनांथि? मानो होनोब्ला गोसोआ मानसिनि थाखाय मोनसे सेन्टार पइन्ट। गोसोआव लाखि, मानसिनि गोसोआ मानसिनि थाखाय मोनसे सेन्टार पइन्ट। आं बेखौ बुंगोन एग्जाम्पल हिसाबै, मानसिनि गोसोआ मोनसे दैमुनि समान, मोनसे निजोरानि समान। अके, दै बिमानि समान। निजोरानिफ्राय मा जायो, मा बा भुमुगनिफ्राय दै बिमानिफ्राय मा जायो, दै बिमानिफ्राय दैया बोहैनानै दालाय जालाङो आरो बिनिफ्राय दालाइसा जालाङो। मानिफ्राय स्टार्ट जायो? भुमुगनिफ्राय, निजोरानिफ्राय, फुंखानिफ्राय, दै बिमानिफ्राय दैया ओंखारनानै बे दालाइजों गावस्रालाङो आरो दालाइसा जालाङो। थिग बेफोरबायदिनो लोगोफोर, जोंनि गोसोआना, जोंनि गोसोआ मोनसे निजोरानि समान, मोनसे भुमुगनि समान, मोनसे सेन्टार पइन्ट। बे गोसोनिफ्रायनो जोंनि गासै मावनाय दांनाय, जोंनि आखल आखुआ उजिजोबो। जोङो माखौ नायो, जोङो माखौ खोनासङो, जों माखौ बुङो, जोङो माखौ जायो, बे गोसोनिफ्रायनो उजिजोबो लोगोफोर। बेखायनो बे गोसोआ मानसिनि थाखाय मोनसे सेन्टार पइन्ट, मोनसे जोबोद गोनांथि आरो मोनसे जोबोद बेसेन गोसा बियो भाग, मोनसे पार्ट। बेखायनो इसोरा जोंनि गोसोखौसो नायो, जोंनि गोसोखौसो इम्परटेन्ट होयो, गोनांथिसिन सानो। दिनै नोंथाङा माखौ इम्परटेन्ट होसिनो, माखौ गोनांथिसिन सानो, बेखौ आं मिन्थिया। नाथाय बेवहाय इसोरा मा बुंदों? बेवहाय इसोरा बुंदों मा, मानसिया सायावनि महर मोखांखौ नायो होननानै बुंदों। अफकर्स, थारैनो, राइट? मानसिया सायावनि महर मुस्रिखौ, महर मोखांखौ नायो। नाथाय इसोरा मा बुंदों? आन्थाय आङो गोसोखौसो नोजोर होयो होननानै बुंदों। मानोना गोसोआ मानसिनि थाखाय सेन्टार पइन्ट। जुदि जोंनि गोसोआ मोजांब्ला, जुदि जोंनि गोसोआ क्लिनब्ला, जुदि जोंनि गोसोआव गाज्रि गैयाब्ला, जोंनि आखल आखुआ, जोंनि मावनाय दांनाय, जोंनि स्वभाब, जोंनि केरेक्टारफ्राबो मोजां जागोन, क्लिन जागोन, साफ सुथ्रा जागोन। जुदि बे जोंनि सेन्टार पइन्टआ ना, जोंनि गोसोआ जुदि खालाय जायोब्ला, गाज्रिजों जुदि बुंफबना थायोब्ला, जोंनि मावनाय दांनाय, जोंनि आखल आखुफ्राबो मा जागोन? गुबुंले जागोन, गाज्रि जागोन। मानोना बे गोसोनिफ्रायनो गासिबो उजिजोबो। आं नोंथांमोननो मोनसे
बाइबेलनिफ्राय सिरिखौ फरायनानै फोरमायबावनो सानदों। बेवहाय बुंदों मा? जिसु ख्रिस्टआ बुंदों बेवहाय मत्थाइनि 12 बालाबनि जेब्ला जोङो 34 सिरिनि सेकेन्ड सिरिखौ जेब्ला जों फरायगोन, अके, मेथ्यूनि 12 बालाबनि 34 सिरिनि सेकेन्ड सिरिखौ जेब्ला जों फरायगोन बेवहाय होनदों मा? मानोना खुगाया गोसोनि उसिग्लायनायनिफ्रायसो बुङो। माने जोङो जे खुगाजों बुङो बे मानिफ्राय ओंखारो होननानै बुंदों? बेयो गोसोनि उसिग्लायनायनिफ्रायसो ओंखारो। राइट? सासे मानसिखौ जुदि जोङो मिथिनोब्ला लोगोफोर बिनि मावनाय दांनाय, बिनि बुंनाय, बिनि आखल आखुजों जोङो मानसिखौ सिनायनो हायो, मानसिखौ जोङो बुजिनो हायो। अके, फांसे बिफांखौ जुदि जोङो मिथिनोब्ला बिनि बिथाइखौ नायनानै जों मिथिनो हायो जे बिफाङा माफोरबायदि। थिग बेफोरबायदिनो मानसिनि जुदि जों गोसोखौ मिथिनोब्ला ना, मानसिखौ जुदि जोङो बिजिरनोब्ला, मानसिखौ जुदि जों स्टाडि खालामनोब्ला बिनि आखल आखुखौ नायनानै जों मिथिनो हायो जे बिनि गोसोआव मा बाथ्राफ्रा बुंफबनानै दङ, बे मानसिया माफोरबायदि, बिनि आखल आखुखौ नायनानै जोङो बुजिनो हायो, जोङो मिथिनो हायो। मानो होनोब्ला जोंनि गोसोआ मोजांब्ला जोङो मोजां बाथ्रा बुंगोन, जोंनि गोसोआव गाज्रि गैयाब्ला जोङो मोजां बाथ्राखौ बुंगोन, मोजां बुस्थुखौ नायगोन, जोङो मोजां खामानिखौ मावगोन। नाथाय बिनि उल्था जुदि जोंनि गोसोआव जुदि गाज्रिया बुंफबना दङब्ला जोंनि साननाया गाज्रि जागोन, जोंनि बुंनाया गाज्रि जागोन, जोंनि मावनाय दांनाया गाज्रि जागोन। बेखायनो गासै बुस्थुआनो जोंनि गोसोनिफ्रायसो उजियो। बेखायनो बुंनाय जादों गोसोआ मानसिनि थाखाय सेन्टार पइन्ट। बेखायनो इसोरा बे सेन्टार पइन्टखौसो नोजोर होयो, गोसो होयो होननानै बुंदों। दिनै नोंथाङा साननानै नाय लोगोफोर, नोंथाङा माखौ नायनानै पसन्द जायो? नोंथाङा जुदि गावनि लाइफ पार्टनार जुदि नागिरदोंब्ला सोरखौबा, नोंथाङा माखौ नायनानै नोंथाङा पसन्द जादों आरो नोंथाङा माखौ नायनानै पसन्द जागोन? नोंथांनि थाखाय मोनसे बेयो सोंथि। अके, जुदि जोङो गोसोखौ नायनानै जुदि जोङो सोरखौबा पसन्द जायोब्ला थारैनो जोङो माब्लाबाबो जोङो थगायजानाय नङा, माब्लाबाबो जोङो मा जागोन, जोङो खैफोदाव गोग्लैनाय नङा। दिनै जोंनि गोबाङानो खैफोदाव गोग्लैयो, जों गोबाङानो गोरोन्थि मानसिखौ सायख'नायनि थाखाय फुल लाइफ टाइमखौनो जोङो दुखुयै जों सैनांगौ जायो। मानो होनब्ला मानसिया गोबांबार गोसोखौ बिजिराब्लासिनो डाइरेक्टलि जोङो जेरै नुनायाव मोजां बेखौनो जोङो मोजां होननानै सानो। गासै नुनाय मानियानो मोजां नङा लोगोफोर। सोरबायदिया मोजां? जायनि गोसोआ क्लिन, जायनि गोसोआ मोजां, बे मानसियानो मोजां। नुनायाव जेखियानो जाया मानो। अके, बेवहाय जुदि जोङो स्टोरियाव नायोब्ला डेभिडआ गासै सातजन बिदाफोरनि गेजेराव दुइसिन फंबायमोन। अके, दुइसिन फंबायमोन। थेवब्लाबो इसोरा बिनि बिदाफोरखौ सायख'आब्लासिनो बयनिख्रुइ दुइसिन डेभिडखौसो सायख'नाय जायो। राइट? मानो होनोब्ला इसोरा मिथिगौमोन डेभिडनि गोसोआ माफोरबायदि। अके, इसोरा मिथिगौमोन इसोरा डेभिडआ माफोरबायदि गोसोनि मानसि। बेखायनो इसोरा बे सातजन बिनि बिदाफोरखौ सायख'आब्लासिनो डेभिडनि गोसोआ क्लिनखाय, डेभिडनि गोसोआ मोजांखाय इसोरा डेभिडखौसो सायख'दों। दिनै लोगोफोर, जानो हागौ जोंनि गेजेरावबो नोंथाङा जुदि सोरखौबा सायख'दोंब्ला, सोरखौबा लाइफ पार्टनार खालामनो सानदोंब्ला, बिथाङा नुनायाव मोजां नङाब्लाबो, बिथांनाव नोंनि हास्थायनाय, नोंनि लुबैनाय बायदि न'खराव गैयाब्लाबो, जुदि बिथांनि जुदि गोसोआ मोजांब्ला, अके, नोंथांखौ अराय समहालागै बिथाङा मोजाङै जोथोन लागोन, नोंथांखौ केयार खालामगोन। थिग बेफोरबायदिनो जोंनि इसोरनि मिनिस्ट्रियावबो, इसोरनि खामानि मावनायावबो लोगोफोर, इसोरा जोंखौ जोंनि क्वालिफिकेसनखौ नायनानै, जोंनि रोंगौथि, जोंनि गियान बुद्धिखौ नायनानैल' सायख'आ। अके, इसोरनि खामानि मावनो थाखाय नंगौ क्वालिफिकेसननिबो गोनांथि, नाथाय क्वालिफिकेसननिख्रुइबो, रोंगौथिनिख्रुइबो इसोरा जोंनि गोसोखौसो इम्परटेन्ट होसिनो। अके, जुदि जोङो गोसोआव मोजांब्ला, जुदि जोंनि गोसोआ क्लिनब्ला, जुदि जोंहा इसोरनि खामानि मावनो थाखाय जुदि जोङो सैथो जुदि जोंहा हार्ट दङब्ला, थारैनो इसोरा जोंखौ
हेल्प खालामगोन आरो जोंखौ बाहायगोन। बेखायनो बाइबेला बुङो जे जिसु ख्रिस्ट'आ बे संसाराव मानसि माहारिनि गोसोखौ चेन्ज खालामनो, मानसि माहारिनि पापजों बुंफबनाय गोसोखौ सुस्रानो बा उद्धार होनो थाखायसो फैदों होननानै बुंदों। मानो होनोब्ला जोंनि गोसोआ जुदि चेन्ज जायोब्ला, जोंनि गोसोआ जुदि क्लिन जायोब्ला, मानसि माहारिनि होल बडियानो, मानसि माहारिनि गासै मावनाय दांनाय आखल आखुआनो मा जायो, मा चेन्ज जायो, सोलायो। बेखायनो लोगोफोर दिनै जोंनि गोसोआ क्लिन जानो, जोंनि गोसोआ साफा जानो, जोंनि गोसोआ मोजां जानायनि जोबोद गोनांथि। बेखायनो इसोरा जोंनिफ्राय हास्थायो लोगो। जुदि दिनै जोङो इसोरखौ मिथिनानैब्लाबो, इसोरखौ मोननानैब्लाबो जुदि जोंनि गोसोआ जुदि क्लिन जायाखैब्ला लोगोफोर दिनै जोङो गावखौनो बिजिरनानै नायनि, जों गावखौनो साननानै नायनि, आंनि गोसोआ माफोरबायदि, आंनि गोसोआ माजों बुंफबनानै दङ। बे बोसोरनि गेजेरजों इसोरा साफ्रोमखौबो बोर होथोंसै।